खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog टिउसनाव नोंथांखौ फिन खेबसे बरावबाय सबाय मानजियाव फवारनाय महर लाना सोनाफोर दा मुगा इनफाय ब्लग्सखौ फराय जोबोद सायलामान जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आरोना ओमफ्रायथ' आङो सिगांनि मोननैसो ब्लग्सआवबो खिथाखादों गुवाहाटीयाव दंथ'यो होननानैहाय गिबियावनो जों मैया उन्दुनाय हालतखौ खिथानोसै आङो बिसनाया फिसा फिसा नालाय सानसेयावनो सानसे पे खालामदों जखन एकदम बिसना मोनथामखौ बोजाबनानै आरो ओमफ्राय मुस्रिया गावगाबागाव गोजा एसे सोरबा रुटि सोरबा फुरि जाखांबाय आरोना दखानाव लायनानै माने बे जोंनि गामिनिया बिफानि लोगोआ लायनानै फैदों आरो लाबोनानै फैदों ओमफ्राय गावहा डिउटियाव थांबायानो आरोना बिराद खरा डिउटि बेस्रा ओमफ्राय दा सानसुआवसो लोगो मोनफिनसिगोनलाय ओमफ्राय दाख्लै सानैसो आगैमोना गुमै आरो मा लाबोबावदोंमोन आब' नोंथ' देखायाखै होनना बुंदों बै दाख्लैनि 12 दिननि सुटि फैनायाव आरोना नैबे गस्लायाबो गुमै लाबोनायसो दे कलकाता ना मायाव इलेक्सन डिउटियाव थांनायाव लाबोदों होन्दोंमोन बियो बायखादों होन्दोंमोन बावबाय आङो बे उदै देरनायखायनो जेबो गाननो गोसो जाला आङो नङाबा बिदि थ'बा आंना हाजाराव दं आरोना आगोलाव जेरानिखि एक्सारसाइस खालामदोंमोन डाइट खालामदोंमोन अब्ला बिराद माने बिदि थ'बखौ एसे गानोमोन फिसाजोबो गैयामोन अब्ला दा फिसा जानायनिफ्राय बिदिजों लेनदेन गैया खिन्थु बेखौ बोराय लाबोनायखाय अननानै गानगासिनो दं आरोना आङो गाननो समायदोंना एसे खाथियाव थांनाय जायगायाव गानजायोना होनना बुंदों आरो ओमफ्राय गानगासिनो दङ बेखौनो आरो बेखौ गानना बेरायबावनोसै आं एसेबाव बे गोदो बिशालाव बायनाय बोरायसो आरोना ओरैनोथ' जिन्स थिन्स दङमोन खिन्थु गरमावसो फाग्लि जिन्स गाननो ओंखायनो फोनलाब फोथाबफोरखौनो गाननानै ओंखारबाय आरोना आंखौ फार्स्ट दे गानग्रो नोंहा गोबावसिन जागोन होनो खिन्थु लास्टआव आंखौ बिदि बुङोमोन गावहासो लेट जायो आरोना थाब गानदे नानि दहायनो फिसाजोखौ गानखां जोमखां रेडि जाखाबाय फिसालायाबो दहायनो रेडि नोंनानो गोबाव जागोन खिन्थु आंना गोबाव जाफेरा मालाबाबो थाबथां थिबथांसो जेबोआनो गैखाया नालाय देनायनि लागायानो थाबथां थिबथांसो बिराद गरम बिराद सान्दुं अब्लाबो ओंखारबाय फैबाय जखन गुवाहाटीयावहाय बासटासजों थांबाथाय ससे सोलाय थांनांगौ जायो नालाय ओंखायनो सिदा उबेर लेंहरनानै बेजोंनो ओमफ्राय खोरखि फांनाय नालाय आंहा जारला जायो फिसाजोजों आंजोंहाय बाबा बोरैबा मोनदों नामा थिग दं खालि आगोलावल' मालाय बेहासो ओंखारबाय सोनाफोर जोङो फिसाजोनो फेन गांसे लाबोलायनांबाय आरोना हाफ पेन्टआनो गैलामोन लैहोर मानसि गारि खिक गारि टपला टपलि आयु आहाबो नै बिदि मबाइल लाग्राखौ लानांगौमोन प्लास्टिकखौ मबाइला सिबा मा जानांगौ जाखो आंनालाय गारि खि गारि हाय नायमारनोसै आंबो मोनसे मबाइल कभार लासावथारो माथो बेबायदियाव हाबफैबाथाय लामारबाय आंहाबो प्लास्टिकआ नै दै हाबथारालायनो माबायाबो मोजां फिनिशिंआबो मोजां आयौ नै आवगोलाव लकडाउननि खुलिहांनायावसो आङो खनसे फैदोंमोन आरोना मा होनो अब्लाहाय बियो बन्द'सोमोन थेवबो सिङाव हाबनानै नायनो होदों ओरैनो फैदोंमोन नालाय जुथु नायनो नानियानो गैयामोन बे समावथ' मिन्थिला मादै फिर जायो दा ओमफ्राय नै गारि आरोखि एक'लेन्डआव सोनाफोर एक'लेन्डआव दुगैलांसै दासो मालायफ्रा गाग्लिनानै दुगैग्लिनानै थांखांजोब्बायबा जोंहा दासो आरोना फिसालायानो बुंगासिनो दङ आंथ' फिसाजोखौ लानो बिराद बाबायमोन आरोना ओमफ्राय फिसालाया दाख्लैनिफ्रायनो एक'लेन्ड लोगोफोरनि बिमाफोरनि दोननाय स्टेटासफोरखौबो नुयो नालाय मा समय एक'लेन्ड बिफा फैनाय लोगो आरो रेहाय गैला आरोना दुगैलांसै आंबो दुगैफेरखायाखै आरोना फिसालानि बाहानायावनो लाइना ओमफ्राय नों थानायानो जायोबा आं नांलाया नोंसोर दानदो सब दुगैजोबगोन आरो बिसोरो आं गुदुंथिं फिसा नायखुमानोसै ओमफ्राय सोनाफोर ओरैबायदि लाखि आरोना फैस्लाबनो मोनि 500 रां गनाय मोन्दों आंहा सोरनिबा बेगाव सोबाय आं फैस्लाबनो मोनि एकदम बेखौ दानो फैबाय आङो माने काउन्टाराव गाखोनाय लोगो आरोना काउन्टारनि गाखोग्रानिफ्राय सासे गथ'आ गालांलायबावबाय ओमफ्राय आं गाबाबो आं नुबाय आरोना ओमफ्राय खनासै आंबो सोंथारा सोरनि मिथिबाय थाया आङो खनानै ट्रोब बेगाव लाखि जायफ्रा दुगैखांबायसै ओमफ्राय आंहा दिनै दुगैसै ओमफ्राय भिडिअखौ नायलांबानो जाबाय मा देखायलांनो हायो आङो एक'लेन्डखौ जेनेबा चार्ज खालामनानै नायबा नुखायो थेवबाबो आंनि भिडिअजों नायलांदो आरो नोंथांमोनाबो काउन्टारानो बिराद गोलावखा बेसे लायोथाय टिकेटाबो आं मोनथिबावा दासिमबो आरोना आरो बेसे उन्दैसिमाव लायो बेखौ मोनथिबावा दासो मिन्थिसिगोन दानसिगोन नालाय गथ'फोरखौ गोजौहाय सुबावलायसो आरोना नै गाहाय जादोहाय माबा दामखौ मोननायनि चिल्ड्रेन
चिल्ड्रेननिखौ पेडखौ आलदा लायै जाहैबाय आरो ना थ' बाबानो खिथाहैदो चिल्ड्रेन लाइनाव दं नोंहा पस्टार लागायनाय दंखायो मालाय नोंनि गथ'फोरखौ चेक खालामग्रो गोजौखौ होननानै आरो ना बायनायनि सिगाङावनो ओंखायनो सुबाय जोंहाबो नायस्रा ओइ आखाइखौ नायदो आखाइ गाननाया बिदि गानलायनांगौ आरो ना आंहाबो नै बेगफोरखौ बिराद मोजां चेक खालामनानैसो हरो आरो ना बमाफोर लादों जानो हागौ ना टेस्ट गोनां बिदि गानलायलायनाय बेमारि नुलायनाय आरो ना हस्पिटालाव थानाय बायदि बोरैबा मोनलायनाय एन्ट्रियावनो एकदम दुगैग्रा जायो नालाय दुगैग्रा दै आरो ना वाव माथोलाय नंमारगौ दे हानायखिनिखौ एसे देखायलांसै हायैखौ हायैसै दुगैनोसो फैदों आङो एसे थान्दानो वाव दुगैथ'यैयावनो एसे भिडिअ खालामनानै लागोनसै आं खोनाबाय दे बेखौ मिन्थिला आंबो देनां मेम'रि हिसाबै गथ'फ्राबो नायनो हासिगोन आंनिया आरोना बेजों लोगोसे नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय नै पस्टारा जोंहा एक'लेन्ड नन स्टप फान सुरफ्राबो जालायलांहाय इंराजि बुंनांगौबाथाय आयै दुगैगासिनो दङ नै साफाव सुफावनो वाव नंमारगौ माथो मबाइलखौ कभार माथो दैयावनो लामारथारो नै बेयावफोरबो गाखोनाय मा गाखोनांसिगोन चान्सनो वाव फिसाफोरखौ बिफाजों फोल्ला फोथाब गारबोनानै एसे भिडिअसो लाबाय आरोना आङो देनां गावसोरो नायनो हागोन फैगौ फान खालामगासिनो हनै जारलासोहाय बिसि फिसायदां ना मा ना गोसोनाय ना मा बुजिबावनो लेफ्रि सुनानैबो नेबाय थायो मालाय सिकिउरिटिबो थाखायो थ' दुगैनायनि सिगां एसे राउन्ड मारिनानै फैगोन आरोना दुगैनायखौ दा जाबाय थागोन सान्दुङाबो जि थांखाना दुगैनो ओरैबायदि मोजां जागोन खुसिथा आरिखौनो बेलेगाव थांलायनाङा खाथियावनो गोजोनो ना बाबा ना दाख्लै लोगोफ्रा मालाय सोरबा जा बुरजा दुगैनो थांखांबाय जोंहा दासो आरो गानस्लायग्रा रुमा नै चेन्जिं रुमा चेन्ज लकार रुम हा जेरैबो दङ नै बेयावबो नायख'नो हायाहाय दुगैनोसो फैखादों गेमनो वाव बाबा गोजौआव नाहरलाय गोलोमफ्रुजोब्बायबो ओरैबो दङ इथिंबो दुगैयो बेयावबो दुगैदां बाबा बेलाय बेयावबो दुगैगासिनो दङ इथिं खम थाला लायदों र' जोंहाबो बैयावहाय आरोना बुस्थुफ्रा थाला खालामनानै दोननांगौ जाहैदों दुगैथ'वाखैनो जोंहा दा मालायफोर दुगैनायखौ नायनानै बावगोमादोंसो आरोना साइबे लानानै फैगौ माने एसे नायगोमोबावसै नानियाथ' ओरैबादि नायबायना बिमाखौ नाङा नंला दिनै आरोना फिसाजोनो दुगैगोन जोंबो थिगसे र' मा होनो टिकेटआ एथ' दामनि दानदों मा होनो साथामजोंनो 2100 ना 2200 होनबावदोंसो आरोना उन्दैना एसे खम जानो हागौ खिन्थु गेदेरना बहुत बारा 700नि बारा 800नि खाथियावनो थाहैबाय आं एफा दाम सानाखैमोन आं मिथिथारामोन आरोना आगोलाव 500 होननायसो खोनादोंमोन ओमफ्राय माथो होनबावनो मजाबो लानो फैनाय जाहैबाय नालाय सोलायहैग्रोबाय बिफा फिसाया ओमफ्राय बैहाय लेडिसनि सोलायग्रा दंखायो सेरावनो सोलायनोसै आंबो र' बिसोर सोलायग्रोथोंसै बेगखौ मोनसेयावनो एखेबारे ज' सोनानै दोनजोबसै सुरु जोंबो बिसे जायोसै मानसिखौ मानसिखौ होगोन जोंहा अयो रेडि गाखोदो फिसाया बारा हारसिं फै दुगैनो हायाखै आरोना गिदों एसे दुगैफेराखै नालाय
दासो फ्लिं फ्लां गेलेगासिनो दङ फैदो फैदो बारा गोजौआव थाङा मा मादि मोनदों दुगैनानै मादि मोनदों दुगैनानै थाङा गोजौआव थाङा Nagidit. Yo. Woo! Best. Baba ya. Aja lekat. Ayah, Baba man bước lại được. Bước lại đang ngại gì? Này. Này. Dapu. Ayo, dah selesai puji handam siap. Aduh, dah dah. Malam siapa orang ni pada buka sini, gerling lam. Aduh, saya kerja kat sini bang. Saya kerja. Moza kok? Oh ini pusat lama dah, itu apa moza? Malah only for dance jeng baca doang, aku tuh berapa nungar ada, ya sudah nak. Mana? Ini kamera kan? Ini kamera kan? Ini kamera? Ini kamera? Kau tu pelur tau, jadi. Wow. Serba juga yang mana ni ni punya. Tapi kau jual tu macam mana? Tapi yang jual kan orang. Bila satu betul. Murah macam. Boleh kita yang kesana orang hai, angkat kan hai orang biar. Kau tak sah. Hai, ni orang pemanci. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100, 101, 102, 103, 104, 105, 106, 107, 108, 109, 110, 111, 112, 113, 114, 115, 116, 117, 118, 119, 120, 121,
8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28. Siapa aja Thora थांसै ओइ नै मालाय सानैजों मा बुंनो बिदिबो नुनो मोनलायलायो आरोना अहा थाराखै ओरैबो नै ओरै दुगैयाबानो थाङासो जाहैदों ओरैबो फैबावथारबाय आरोना फार्स्ट मोननायथिंजाय थां फिसा फिसा थांदो थां ओरैबो लागावलायगासिनो दं आरोना नै मोनथाम ओमफ्राय ओरै मोनब्रैयानो जायो दुगैग्राया आरो अबेबा खनायाव दंबावोसो नामा आं मिन्थिला जों जायखिया मोनब्रै दैयाव साफाव बेयावबो नै मानसिफ्रा बिराद दङ बेयावसो माथो मिउजिक लागावगासिनो एसे लाबावबाय हनै माबा थांनाङा ओमफ्राय सौग्रोयो ओरै फैनाया सौग्रोयो
नैबे ओमफ्राय डिस्क' डान्सार रुमाव एसे हाबहैनायसै आरो ना गथ' थाबायलागासिनो नै सुनलावनो थांनो रोंलाहाय बिदायाथ' थांबाय बिनि थाखायनो बिराद जारला जागासिनो दङ बोरो फै दा बाबा फैसांसै बिमाया उदैया रानथाबलाजोब्बाय उखैनायानो नायसाय बिफा टाइटानिकजोंसो फैदों आरोना जोङो हनै जा मोजां साजायनानै दोनदों मालाय हनै टाइटानिकनिफ्रायबो माजे दै गलायो आरोना हनै बिसिना जेरबासे गोथौ आयौ मावफैजोब्बाय दैया हाथि गथ'फ्रा आयौ बोरै जाखो दैयालाय बालनानै मावदोंना मादों बोलो हैथारबाय गथ'फ्रा जों आयौ नै मा थांनाङा फैदो टाइटानिकआ बायो फैदो नै गोथारबायहाय इयाव थांजोबबाय बयबो बैयाव जेरबासेखा आरोना दैया सबसे गोथौसिन बेनो टाइटानिक खाथिना आरो बानलु देरनाहैबावबाय हनै इयाव बजाय जाफैजोब्बाय लास्ट थांसै जोंबो नोंमारगौ सोनाफार प्लास्टिकआ सेफटि मार्क दै सिङाव सोमबाय दै सिङावनो मा खालामखो दुगैखो खिन्थु सेफटि आरोना मबाइला बेबायदि जेबो सियाखै जास्ट ओरैनो एसे माबादों आरो दै बायदि जादों थिगैनो दङ सोरबाफोर दुगैबा प्लास्टिकखौ बायनानै ला मबाइलखौबो लोगोआवनो ला फट' खेबजा भिडिअ बानाय नो टेनसन 50 थाखा लादों आरोना लायानो फैनो गोसो गैया हनै बिफाया लिंनानै लायबाय दाबो फैबावा हनै फैदो आयै बे सेंग्रा सिख्ला अबा बारल'नायाव थांनो हायो नामा फैदो आबा फैदो सना फैदो सेंग्रा देरबा फैफिन कपाल्स नायनो ना फेमिलि नायनो ना सेंग्रा सिख्ला नायनो ना बिमा बिफा ना बोराय बुरै नायनो होननायसो जानोसै जियानो रानस्रुलायबाय आरोना आं माने बाबाय आङो बिराद ओंखाम उखैबाय गथ'फोरखौ अननानैसो गथ'फोरनि गेलेनायखौ नुनानैसो आङो थाथ'दों आरोना बिफाया बुंबाय दे दसे गेलेबावथोंसै आरो माला फैबावनो होननानै नङाबाथ' आं हाला उदैया आंना आदारा दांखोखो उदैयानो गेंजि उदैयानो सेबथा जालायबाय आरोना उखैनानै बेहाबो उहाया नै दासिमबो उहाया बेहाबो बे गाहायाव दासो फैनो रोंदों जोंबो दहायनिफ्राय आङो नायसनाखै बेयाव जे गाहाय गथ'नि दङ नै बेयावनो गथ'नि गाहाय ओमफ्राय बैथिंजायनो गोथौ आरोना फिसा फिसाखौथ' नुहुरबावलासो आङो भगवान बबे खनायाव मा लाहैखो बिसोरलाय आरो मोजांथार जानानै आंखौसो लेंहरबावबाय आरोना हनै जारलाहाय आंहा मावग्लुंनायाव मोसौ पाप्लि दै बायदि गिलायलाङो आंहा आयौ आयौ आं गिलायलाङोहाय गानस्रायस्रां मास्रां लाग'नो हाबाय सनाफोर दै मोजांजों एसे दुगैफिनबाय फेसिलिटिस दंखायो नालाय होमबाबो बिराद भिर ना माने ओरैबायदि गरम आरोना गानस्रायग्रा रुमाबो गोलोमफ्रुजोब्बाय नै ओमफ्राय आदार उखैथारबाय नैबे जाग्रा दखान दङ फैदो जागासिनो दङ नै मानसिफ्रा जानोबो ओमफ्राय लाइनसो थानांगौ आरो जारलाथार जानानैसो एसे मोजां मोनबाय देहाखौ आरोना थेवबो उदै बुंनाय मोनासै आं नानिजों जाबजों बिराद जानो दिगदार मोनो मालाय बिफाया ओंखाम जादों पनिर राइस पनिर जोंहा चिकेन राइस फ्राइस जानानै उदैया बुङासै आरो लायफिनबावनोबो आरो लाइन थाबाव हालिया मेंग्लिजोब्बाय एसे बारना गथ'फोरनि गेलेग्रा थेग्रा जायगाथिं हाबनानै थांनोसै बुरजा गारदोंबाबो मानो होनबा नायथावथाव जायगा दङ
बेफोरबायदिनो नै आयु हले गरायाव मालाय हर्स राइडिं नै जों बारा उल्थां फाल्थां नायबाय थाला आरोना हाख'ला मोनबाय हनै मालाय खथ' जों बायदियानो गाखोदों दा आं गाखोबाथ' बे गरायनि माबायानो दान्दियानो जगोनसो खोमा थांदो फ्रिसो फैसा लाखाजोबनानै दंखायो जेबो लस जाया जानायालाय माने एकदम फैसाया बुरजा लादोंबाबो नों आनलिमिटेड दुगैनाय ओमफ्राय जायगायाबो गुवार नायदिंनो ओमफ्राय नैबेफोरो बे गाखोग्राफोराथ' नोङो मेलाफ्राव 50 थाखा नङा होमबा आरो नै 50 थाखा स' नों मेला गाखोग्रा दं आरोखि बेयाव 50 नों जेबो गारनो नांला खमसे खम खयथासो दङथाय साननायानो जायाखिसै जोङो दुगैनानैनो एनार्जि लेस जाखाबा बांद्राय गोबावद्राय दुगैबाय जोङो ओंखायनो बबेबा गाखोनो माने आंहा जुदि एनार्जि गैला आरोना Just like dal chutney. हो गया मैं दही पानी पूरी हो गया जों दा ओमफ्राय बेयाव दसे जिरायलायगोन आरोना नै एसे थान्दा थाजिम जिरायो बयबो सायायावनो जिरायग्रा न' खथा खथा फिसा फिसा सान्दुं नांलाजोब्बाय अबेबा हाला आरो जोङो बयबो जिरायो जाग्राया जागासिनो दुगैग्राया दुगैलागासिनो दङ 3:40 जालायबाय आरोना नै ओमफ्राय ओंखायनो दुगैग्राया एसे खम जाहांबाय दहाय जों दुगैनाय समाव फुरा भिर 12टाफोराव ना भिर जायो आरो बांसिन गाखोनोबो लुगैयो गाखोबाय बे गांगुरनो गाखोन होननानै थांदों गाखागोन ना गाखोआ ओमफ्राय सोरनाफोर आङो भिडिअखौथ' शुट खालामबाय खिन्थु क्लियार जानाय नंला खोमा दे प्लास्टिकनि सायाव लानाय जाहैबाय ना प्लास्टिकनि सिंनिफ्रायसो लानाय जाहैबाय नालाय केमेरामेनबो गैया जाहैबाय गावनो गाव हारसिंनो दै गेजेरनिफ्राय लालाय जिंनिफ्राय लालाय ओमफ्राय केमेराखौबो बोरै बहननो मबाइलखौबो बोरै बहननो जाबायना दै सिबाथाय आरो गैला ओंखायनो बे प्लास्टिकजोंनो माने बेजोंनो फट' खेबनाय बेजोंनो भिडिअ आरोना बांद्राय क्लियार फैया नंला दां गाज्रि मोननो नांला नै दासो प्लास्टिकखौ बख'बाय नालाय दा क्लियार फैबाय आरो गाखोहैबाय मालाय साथामजों हनै गैला बिहा बिफाया एथ' जों गाखोनानै नै दान्दिखौनो सिफायनानै फैसिगोन बायदिसो मोनबाय आं बा एसे खाथियाव थांनो आं र' बाबा हाय गैला दा बिफाया ओमफ्राय दान्दिखौनो बस'बाथाय थैखादो मा होनो फिसाजोखौ बाननानै गाखोबाय आरोना बाबा रे बाब्रे नानि गैलाय जाथोनो गाखोथारा हाया आङो नानि दासो नुदों आंखौ गैलाय हर दाबे कि आसलि गराय गाखोनाय बायदि मोनदों आरो बिसोरो बे मोनसेल' गाखोनाय जादों दे फिसाफ्रा जेराव गाखोयाखै गुरुक कि आं हारसिंबालाय बहा बिदि लाबोबायनो रोंनोमोनहाय आंलाय जालाय जाखायनो दुगैबाथाय एसे माने मोनथिखानानै फैनाया मोजां अबे जराव थाला साबि मोनो अबे जराव मा मोनो आरोना फटखरिया खनसेनो दों बैयाव बेग दोननोसै होननानै थाला साबि रोंलायफिनलायबाय बिदि मोनसे माखासे जायो आरो मिन्थिखानानै फैयाबाथाय ओमफ्राय बेग टेग थायोना ओमफ्राय सोरबा मालाय दुगैयालासिनो ओरैनो नायनोबो फैयो बिसोराथ' नेनो हाबाय बेगखौ सोरबा जोंनाथ' गासिबो दुगैगोन नालाय लकार रुमाव दोनजोब्बाय बयनावबो दङ चेन्जिं रुम दङ शावार रुम दंखायो दङ आरो बिदिनो गाज्रि नङा मिलायनाय मोनदों आं फैसाजों मादि मोनखो बाबा फैनानै बेयाव फैनानै दा सानजों बाबाखौ ओरै थेंक इउ होननांगोन दे गंलायनानै जागोन बिदि बिफानि थाखायसो जों फैनो मोनदों नालाय नावलाय बाबा सानजों 1 2 3 ओरै दे मारै अखा जेरसो उदै बुङाखै खिन्थु आङो थांसै एबार जाबाय हाला आरोना बोथोराबो दा अखा दोमैदों दे मालाय बयबो हनै गेदेरफोरजों बायदिया गाखोनो हागौमोन आं गाखोलाहाय नांथ'ला थांलागान एसे लासोलांबावबाय आं ला दङ नै गाखोग्राफोरालाय हाय दंबावोमोन बैथिं नै जों थांनो हाला आरोना नन स्टप फान गथ'फोरनि मा दंमोनथाय नांला थांला ओंखारबाय जों एक'लेन्डनिफ्राय आरोना नै दहायनि बेल गान होनायाबो लाखिफिनजोब्बाय उबेर लेंहरलायबाय
गरमाव जालायनोसैलाय जाय बिमा फिसा बेनो हाथारा ना उबेरावबो एसि हाथारा खिरखि खुला खालामना थांसै जुस लोंबावबायसो दा गफिनजोबगोनसो बाराबा 2 मिनिटावनो फैसिगोन उबेर एकदम बेस्ट आरो ना बड'लेण्ड गेस्ट हाउसनिफ्राय एक'लेण्डसिम माबा आरो ना 500नि एसे खम दहायनिया फैनायाथ' 420मोन ओमफ्राय बिदिनो जायो आरो एखमबा एखमबा ओमफ्राय नै दा माबा 469 नामा प्रब्लेम गैया डाइरेक्ट लाङो जायगायाव पिक खालामफैनानै दहाय 500 मोननायजों जुस लोंस्रांबाय गासिबो गय जाबाय जुस लोंबाय सोरबा आमलखि लाबाय सोरबा जलजिरा लाबाय जुसखौ बयबो लोंबाय 500 मोननाया दहाय थांगोन थांला लाखिया सौफैबाय आरोना जोङो एकदम दोखो दोखो मेंग्लिबोजोब्बाय फैनानै फोद्दा फोद्दि आं हायावसो जिरायफैबाय आरोना फिसाजोआबो नै गारियावनो उन्दुबोखाबाय खोरखि थोरखि खेवनानै बाहेरा बारनोसो फैदों आरोना एकदम जेने थेने ओमफ्राय नै गारिनिफ्राय ओंखारनानै बिफाया सिदा सिदि साहा लानानै फैफाखाबाय ओमफ्राय साहा लाबोनानै बथलखौनो सत्यानास खालामनानै लाबोजोब्बाय नै बेस्रा मोजां सोनोमोन ना बिफा गोबावथ' लाबोनो फ्लाक्स गैया मा गैया साहा गांनाया थार हाला आरो बियो 10 थाखानि दैनिसो मोनदां 10 थाखानि दैनि थाइबानि दैनि जख' थाबाय आरोना नै साहा लोंसै दासो गाइखेर साहा मोनलोंसै लोंदो बाबा ओमफ्राय दैयाव बाराद्राय गोबाव दुगैनानै फुरा गोसोम जाबोजोब्बाय आरोना जोङो केमेरायावथ' सिनायाखै जोंखौ ओमफ्राय आं भिडिअखौबो दोनथ'नोसै हां थोनो ओमफ्राय जि गिसिखौनो लामाखै नै साहाखौ लोंनानैसो जि गिसिखौ सुस्र'फिननानैसो लामनोसै आरोना ओमफ्राय माथो खालामबावनो केमेरायाबो प्लास्टिकआव सोनानैसो शुट खालामनाय जाबाय क्लियार नुवाखिसै गोथां गोथि नुलाबायबाय खोमा गाज्रि मोननांला मोजां क्लियार देखायनो हायाबा मानो लायो होननानैहाय मारै लानो जादोंना जेनेबा मबाइलखौ सोर खेबनो मबाइल गोजा बोरै लानो बयबो बिदिनो प्लास्टिकआव लानानैनो फट' खेबजागासिनो भिडिअ खालामगासिनो ओमफ्राय आंबो बिदिनो गोजाव खालामबायबाय आरोना स' दोनथ'नोसै एनार्जिलेस बायदि मोनबाय आं गावखौनो गाव थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय